खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनांनो हागौ। देहायाव सानाय सुनाय नुजायोब्ला थाबैनो देहा फाहामगिरिनि मदद लानांगोन। जेब्लायबो सांग्राङै थानांगोन। वृष राशि, नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनखौ थुलुंगा होनो हागोन। नखरजों गोजोन संसार जानो हागोन। मिथुन राशि, गोसो गास्रि सुबुंनि फाव फान्दायनायाव गोग्लैनो हागौ। गुबुननिफ्राय मुवा बेसाद लायैयानो गाहाम। साना मोजां नङा। कर्कट राशि, मावनाय हाबायाव मुलाम्फा मोनगोन। रांनि आंखाल गैया जागोन। ओनसोलाव मोजां मुं जागोन। सिंह राशि, सोमोन्दोफोरा गावस्रालायनो हागौ। गोसोआ गोजोन गैयै जागोन। फालांगियाव खहा जागोन। कन्या राशि, नखराव मोजां रादाब फैनो हागौ। उन्दै गथ' जोनोम मोनगोन। नखराव गोजोननि बार बारगोन। तुला राशि, लामा दावबायनाय समाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोरोन्थियाव जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। वृश्चिक राशि, बिसि फिसायनि गेजेरनि सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। गोसोआ जिंगाजों बुंफबगोन। साना बायदि मैया साननायजों बारलांगोन। धनु राशि, गावनि बेसेन गोसा बेसादफोरखौ जोथोनै दोननांगोन। गुबुनखौ फोथायैया गाहाम। मकर राशि, नखरनि बिदा फंबायनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। खोथा बाथ्राखौ मानिलायना सोलिगोन। साना खाफाल गोनां। कुम्भ राशि, गुबुननि मोजां नायनो हायै जागोन। अहंकार सानस्रिया जायगा लागोन। गोसोखौ गोग्गो लाखिनो नाजानांगोन। मीन राशि, साना खाबु गोनां। गेदेर गोलाव सुबुंनि बोसोन होनाय मोनगोन। जिउनि हान्थिनाय लामायाव देरहासार जानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।